खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो नायबावनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ नै दिनै ONGC बड' फेमिलिनि गेट टुगेदार दं आरोना ONGC कल'नि सिङाव बेजों लोगोसे सानै रिटायारमेन्टनिबो फेयारवेल दं आरोना बेजोंनो ज' लाफानाय जादों आरो ओमफ्राय जों दा थांबाय दङ बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो टिक्लुआ जि समायखादों आयो नायनो बिमाखौबो मोखां खोथा आरो बिफाया सलायबाय दङ बिसानियावनो फैदोंमोन आरो इसानियावनो देलायनानै थांबाय दं दा बारा मा लाखो प्लास्टिकआव एखे फै मामे ओइ रानि नायलाय हेलो नै नाया मोनसिगोन जोंना नायलाय गावनि गस्लाखौसो बुइ जानो नागिरो गथ'आनो नायनो आयु तुमुमुनो ओइ सना खुदै गबाय हनै टिक्लु नायनो बिमाखौ हाबनोसै फैदो गथ'जों गथायजों बेसे दा जों हाबनोसै सोर हाबबाय नै फैदो हाबनोसै सफैबाय बिथांखौबो दिनैनि बे आलारि बाथि सावनाय हाबाफारियाव बिराद सासे एखे फैबाय नै जौथुम आफादाव नुजाफैनो हानाय ONGC नि गेदेमा सार आदा बाजै आरो आंनि लोगो नोंथांमोन लोगोसे जोंनि गेजेराव नुजाफैनो हानाय आलासि आलहि अतिथि बिन्द सम्मानीय ৰাইজসকল আজি আমি যিখিনি সময় দিছিলোঁ সেই সময় অনুযায়ী আমি অনুষ্ঠান আৰম্ভ কৰাত পলম হৈছে তথাপিও আমি পলমকৈ হ'লেও অনুষ্ঠানটো আগবঢ়াই নিব বিচাৰিছোঁ সেয়েহে সকলোৱে যাতে অনুষ্ঠানটো সহযোগ কৰে তাৰ বাবে বিনম্ৰ অনুৰোধ জনাইছোঁ Second, we have Sri Kiran Brahma from Jorhat. He is DG in Geophysics, Assam and Arakan Basin. Third, we have on the list is Sri Gopal Mess, DGM Production Area Manager, Delhi. Thank you guests for being with us here. Hope you enjoy the program ahead. मोसानो थाखाय चेन्ज खालामनो थांदों सासेखौ खोन्थानो गोसो फैबाय गाइसनि दा जोङो माने जों मोसानो रोङा होनबाबो जोङो माने मोसानो लेंदों आरो ओमफ्राय दा एसे मोसानो नागिरदों ड्रेसखौ सोलायनोसो बे ड्रेसखौ दा सोलायखांबाय लोगो मोनदों गाइस नै दा जों ओंखारखांबाय सानैबो सेम ड्रेस सानैबो मोनसे मेथाइखौनो सानैजों मोसागोन आरो जेवजा मोसागोन आरो सानैजों बिहामजो सानैबो आसानखौ नों गानला जेबो आसान गाननांगौमोन ना गानदों आसानखौ Self Rasoni আহিছে একেলগে উঠি পেলাই চিনাকি দিব লাগে আৰু
गासैनिसिम खुलुमनाय थाबाय आंनि मुङा पुर्न बसुमतारी आं बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय गाइस नै दा जों मोसानो स्टार्ट माने मोसानो गासिबो रेडि जाजोब्बाय जों सानैबो मोसानोसै जों रोङाखै आरोना सोलोंनायाबो ओरैनो मैया सानसे ओरैनो सोलोंदों आरो दसे समल' बिदिनो मोसानोसै माबायदि जायो नोंथांमोना दा नुगोन लासैनो जों दा जाथाराखै ओरैनो जानला मोनला मोसानोसै आरोना जों धन्यवाद अंदर मोसानानै मारै मोनदों আমার মিটিংগা করর বেটার হাফ দরতি করো অকমান চিয়া দিও একটা ভাগ গান গায় ওটা আমি বরে সাসেলে পার্টনারালাই একটা ভাগ গান গায় পার্টনারা জেরে বিলাই যা আর আমার অকমান আগত যেটো মই কলো
मारै मोनखो मोसानानै स्टेजआव फार्स्ट टाइम मोजां मोनदों मोसानानै फार्स्ट एक्सपिरियेन्स ভাল ইউটিউবাৰ গতিকে আমাৰ টেলেণ্টৰ খালি আমি চাইটো প্লেটফৰ্মটো কিমান আমি দিব পাৰিছোঁ বা আমি थिगानो मोजां जादों बिराद मोजां जादों नोंसोरनि मोसानाया मोजां जादों होनदां बिरादनो बेलाय थाखागोन मालाबा मालाबा guys, नै दा जोङो ओंखाम जानो हाबनो नागिरदों सिङाव हाबबाय ओंखाम जानोसै जोंहा आखाइ सुबाय नै नान चावल पुलाव गलाय दे सब मिक्स कर दे wajar nih नै लाबाय मा दं आं खोन्थानोसै बेयो दालि लाब्रा पनीर चिकेन ये माथाय आलु apa साना अमा नान पुलाव ओंखाम थालिर मैखुन दङ थालिर मैखुन अमाको टेस्ट बनाए अमाया गोथाव दे जादो बाबु जाखांनायनि मोनसे आयं फै आयं होनलाय हाय होनलाय आयं हाय दुबुलु आयं जि मोजां मिनिदों आयं होनलाय आयं रावबो गैला ओंखाम जाहैजोब्बाय जों ओंखाम जाखांनानै दा जिरायनो फैबाय माखासेफ्रा ओंखाम जानो थांजोब्बाय रावबो गैला ओंखामा गोथावानो जादोंमोन बोरै मोननाय ओंखामखौ बिराद गोथाव जादों गोथावानो जादों आरो Nagira
Sonanın zarı, anni zarı, sonanın zarı, anni zarı, anzın çalmay temel, anzın romay temel, gufur zarı, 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 zarı. Oraya, başlayalım ya. Hello guys, saya haba vlogger logo moन्दों. खुलुमबाय मामोनलाय? आंनि नामा निबेदिता निबेदिता नार्जिनारि बर'। बेयो वेस्ट बेंगलनि आरो नै दा जोङो माने बेवहाय ONGC माबायाव गेट टुगेदार जादों आरो जोंनि बड'फोरनि बेयाव लोगो मोनबाय बिराद मोजां नांबाय आरो बिथांजों लोगो मोननानै जोबोद गोजान गोजाननिफ्राय फैनायफोरबो दङ नोंथांमोननो खोन्थालांबाय थागोन आरो बे बिथांना इउटुब चेनेलबो दङ बेना मा नाम मोनदों नोंनि? आंनि इउटुब चेनेला निबि बर'। लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै होदो। नोंथांमोना थांनानै नायहैनो हागोन। मोजां मोजां भिडिअ खालामो बेबो लोगो मोनगोन उनाव। होमबा जोङो नेक्स्ट ब्लगिं खालामबाय थागोन जुदि जों खाथियावनो थाबाय थायोबा लोगो मोनलायबाय थायोबा। गोबां दाब दाब जायगानि दिनै लोगो मोनजोब्बाय नै। नोंनाव बेमोन गामिया? बरपेटा आरो रङिया बरपेटा मादैना क'क्राझार गुवाहाटी मा गामि मोनलाय नोंनिया? गामि हा रङिया आंना बरपेटा मानसि बरपेटानि दं बेवहाय बांसिनानो बरपेटा इथ' वेस्ट बेंगलमोन ना आंना धेमाजि आंना खाथिथार दे मोसादा आयौ बिथाङा खन्थाइ आवरायदों। नायहर हनै सानजानि आलायारना माब्लाबानो गोमोरलांबाय। नों सानदों नामा उखुम मुदानि सखा दाउआ सिरिट सिरिट सानफ्रामबो फोजाफैगोन? नायहर हनै मालाय बिसोर माब्लाबानो बिरगलांबाय। ना नों दाबो सानगासिनो दङ दुबुरि बिलाइनि जोंथि मिहिरा नोंनि आगानखौ नेनानै दंगासिनो? बियो माब्लाबानो आजोला सान्दुंजों दोनखारलांजाबाय। ना नों मिजिं थिगासिनो दङ जोबनायनि लामायाव फैबाय जों दा थांनो नागिरबाय आरो नै गासिबो थांसिगोन जोङो
बिराद मोसाबाय बिराद इन्जय खालामबाय नोंहा गथ' लाग्रा दं ग्रुप फटन बिराद मोसाबाय दा न'आव थांनो नागिरबाय आरोना जोङो टाइमा जोंना खमसे खम 6 बाजिबायानो आरोना ओमफ्राय नै नायदो सोरखौ लोगो मोनदों दा बड' फिउजन मनमय बसुमतारी सिनायाबा सिनायनानै लादो बुहुदानो सिनायाबो जानो हागौ बुहुदानो सिनायबो जानो हागौ स' होमबाबो आं बुंना लाबाय लिंकआवबो डिसक्रिपसन होना होगोन बिनानावाहाय बिनानावखौबो सापर्ट खालाम आंखौबो सापर्ट खालामगोन आरो बिराद मोजां मोनो आरो बिथाङा बिराद मोजां भिडिअ खालामो नोंथांमोना नायनानै मोजां मोनगोन होननानै आं आसा खालामो डिसक्रिपसनाव लिंक होनाय दोननाय दं नोंथांमोना थांनानै नायबानो जाबाय ना लोगो मोननानै जोबोद मोजां नांबाय बाय थांनोसै नै गासिबो जों थालायदो बयबो थांनोसै बाय बाय दा जों थांबाय थानोसै जि गरम जाखाबाय जाना मालाय सासेया थालांबावबाय दा एसे थांगोननो ओंखामखौनो मोनजायाखैनो